खाथाय ब्रे ब्रे स्पिड ब्रेकार ब्रे ब्रे मोननैखा लोगो ओइ आरो मोनसेबाव मोननैखा हेल' गाइस जों थांनो ओंखारबाय दायो माजबाद मेजानिफ्राय दायो जों थांबाय थादों दायो राइट साइड खारसिगोन आरोना दायो राइट साइड खारसिगोन जोङो सिंगेल लामा उफाय गैया आगदा लाबाय दै बिराद खस्थ' दा जों ओरै राइट साइड थांसिगोन आरोना नै जालुकबारि ब्रिजजों थांगौमोन जोङो जालुकबारि ब्रिजजों दिनै नन्ट्रि नांदोंना दिनै रुपाराव फुरा सानसे नन्ट्रिगा 4टा बाजियावसो बन्द' 4टा बाजियावसो बेनो जोंहा बिथाङा होगासिनो दं सासे आरोना आयौ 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 माबायदि बादावदों गाइस लामायाथ' सिंगेल लामा नालाय उफाय गैया नै थांबाय थादों न'आव नै जोंहा सासे फन रायलायनानै फुरा बेस्थ' आरोना थेवबो थिगानो गारि सालायनाया बा दे होमबा आं नोंखौ फन हरगोन दे दसे उनाव माने आं थांगोन आरोना दायो फुजानि सुटि होगोन नालाय ओंखायनो आं एडभान्स ओंखारबोबाय आंथ' एक्सुवेलि फुजा मानिया एक्सुवेलि होमबाबो आंनो थांनो ओंखारबाय आरोना ओंखायनो जोंहा हाय हाय लाइक होबाय दे लामा आन्दायदों जोङो दायो माबायदि लामाफ्रा बिराद फिसा आरोना लामाया ओमफ्राय जोंनिया गारिया 12 साखा 10 साखाल'सो हाबो बेजों माने गोदान लामा दिनै फार्स्ट टाइम नङाबा जों जालुकबारि थाङोमोन जालुकबारि ब्रिज जाना थाङो जों नङाबा ओरै अराङाव थांबा दायोथ' उफाय गैया नन्ट्रि नांना दङ नन्ट्रिजों हरा नालाय दा 4टा बाजियावसो हगारगोन दहाय 9:30 बाजिनिफ्राय नांबाय माबायदि सालायदोंमोनलाय गारिखौलाय एसे खुदुमना हरजाबासो थिग जागोन दा आंजों ना मा बुङो एसे इन्जय खालामनांगौलै हा आं ओंखाम संनो हरखाबाय जों ओरैसै दे फंबायनाव दायो जों थांबाय थादों गाइसमोन जोङो अरां माजबादाव थांगोन आरोना जों दायो मिर्जानिफ्राय जास्ट ओंखारबाय नायदो लोगोफोर मिर्जा बक बेफ्रावथ' जोंनि मा होननांगौ जाखो बेखौ जोंनि बिदिनो लामाजों हाबदों मिथियाब्रा थांनांगौल' ओंखारनांगौल' जिखुनु गोदाव सोराव ओंखारथिना र' जोंखौ थांनो होगोन जोंहा बहुद गोजान लामा थांनांगौ मिथिबायना हेल' गाइस दायो थांगासिनो लामायाथ' बहुद फिसाखा उफाय गैया होमबाबो आरोना हरै लामा गिदिरजों 4 लाइनजों नन्ट्रि जानाय हिसाबै जों दा सिंगेल लामाजों थांनो गोनां जादों उफाय गैया गारि फिसाफ्रा बहुद डिस्टार्बलै सब फिसा फिसा मोनलाबाय थायोलै बेजों बहुद लामाखौनो हगारनो नागिरा ओमफ्राय